बगरिबारि गामिनि दिबिका बर'आ गोमानानै दं। उदालगुरि जिल्लानि बगरिबारि गामिनि थागिरि खाथिराम बर'नि दैसिन फिसाजो दिबिका बर'आ गोमादों। मैया 25 जुननि बेलासि समनिफ्रायनो गोमानानै दं दिबिका बर'आ। नखरनि सुबुंफ्रा नागिरनानै हालाय हाफाय जानांदोंब्लाबो दिबिका बर'खौ नागिरनानै मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर सुबुङा दिबिका बर'खौ नुसनबायोब्ला 6002195709 नङाब्ला 9101918245 नम्बराव खौरां हरनो नखरा खावलायहरदों। बगरिबारि गामिनि दिबिका बर'आ गोमानानै दं। उदालगुरि जिल्लानि बगरिबारि गामिनि थागिरि खाथिराम बर'नि दैसिन फिसाजो दिबिका बर'आ गोमादों। मैया 25 जुननि बेलासि समनिफ्रायनो गोमानानै दं दिबिका बर'आ। नखरनि सुबुंफ्रा नागिरनानै हालाय हाफाय जानांदोंब्लाबो दिबिका बर'खौ नागिरनानै मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर सुबुङा दिबिका बर'खौ नुसनबायोब्ला 6002195709 नङाब्ला 9101918245 नम्बराव खौरां हरनो नखरा खावलायहरदों।